हेलो लोगोफोर आं दा दंफैयो फोथाराव नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो नागिरदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो जिहेतु बिगोमायाबो गैया जिहेतु बियो मा बुस्थु सोंनो दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हो आरो नोंथांमोना भिडिअखौ फेसबुकाव नायदोंबा अननानै फेसबुकनि पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय दा आं नोंथांमोननो देखायनि बियो मा बुस्थु आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नैबेनो नोंथांमोना बेखौ धोनियासो सानगोन बियो धोनिया नङा बेनिफ्राय खोनानो मोनदों बेनिफ्राय पापर जायनो दा बिगोमायाबो गैया बिगोमायानि न'आ जोबोद गोजान बेनियाव सोंनोबो नै बेयाव फोनानै दोनदो समायना बारनानै दङ गुफुरनो गोजाननिफ्राय नायब्ला धोनियासो बायदि नुयो आरोना बिबार बारनाया खिन्थु बियो धोनिया नङा दा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर बियो मा बेल' नङा नैयाव दब्लायसे फोदो आरो बैथिं दङ नै बैथिं माखासे दङ नोंथांमोना देखायनो दा खाथियाव थांनानै नोंथांमोना देखायनि बिगोमाया गैया बिगोमानि न'आ एसे गोजान बेनिफ्राय नैबेखौ जोंनि गामि खाथियाव फोनानै दंफैदो आरोना धोनिया बायदि नुयो गोजाननिफ्राय खिन्थु बियो धोनिया नङा खाथियाव थांब्लासो सिनायो आरोना बेनिफ्राय पापर जायो होननानै गोबां मानसिफोरनिफ्राय खुगानिफ्राय मोनथिनानै मोनदों खिन्थु माबायदि जायो फिथाइया खिन्थु फिसासो थायो दा बिगोमा थानायबा सोंनो हागौमोन बिगोमायाबो गैया गोजान ना मा समाव फैयोथाय बिगोमायाबो सोंनो हागौमोन बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो फैबाय दिनै मानसिफोरा बुंसोनायखाय आं नायनो फैबाय माबायदि पापर जायो मानिफ्राय बनायो दा नै बेखिनिया हेलासे फोना दोनदों नै हेलासे माखासे फोना दोनदों जि बरिया मोदोमदों माने बिबार बारजोब्बाय नालाय दा नुबाय आं दिनै दा बेनिफ्राय पापर जायोनो नैबेनिफ्राय दा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर पापरा माबोरै जायो मानिफ्राय बे पापर दंफां नंगौना नङा बेखौ फोनानै दोनदो आरोना बिगोमा फैनायबा सोंनो हागौमोन बिगोमानि न'आबो एसे गोजान नालाय दा नोंथांमोननो मोजांनो सोंनानै देखायनो हागौमोन दा गैया माबोरै बहानिफ्राय मोननाय बिधानखौ मार्केटआ माबोरै सोंनो हागौमोन दा बिगोमाया गैया दा बिगोमा थानायबा सोंनो हागौमोन बिगोमानि न'आ एसे गोजान दा अब्लाबो नोंथांमोननो नै देखायबाय दा नोंथांमोननो मोजां देखायनि र' बेनिफ्रायनो पापर जायोनो सोरबाफोर खेथि खालामदोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो बियो माबोरै जायो आरो सोरबाफोर सिनाय मोनदोंब्ला बेखौ फोरमायहरदो कमेन्टआव नैबेनो नै बरिया बारजोबना दङ नोंथांमोना नैबे आबादखौ सोरबा खालामदोंब्ला कमेन्टआव फोरमायहर आरो बेखौ बहानिफ्राय बिधानखौ मोननाय जायो आरो बेनि मार्केटआ माबोरै कमेन्टआव फोरमायहर आरो बेखौ सोरबाफोर सिनाय मोनदोंब्ला कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आं जेबो बेनि नलेज मिथिया जिहेतु बिगोमा थानायब्ला नोंथांमोननो मोजाङै डिटेल्सखौ खिन्थानो हागौमोन
बिगोमानि न'आ खिन्थु एसे गोजान बै नुहुरनाय उनथिं नुहुरनाय गामिनिसो आरो बि उनथिं नुहुरनाय गामिनि आरो थांबावनांगौ बिनि न'आ दा बिगोमा गैया नालाय नोंथांमोननो आङो डिटेल्सखौ खोन्थाजोबनो हाला आरो आङो दिनैसो फार्स्ट टाइम नुदो बेनिफ्राय पापर जायो होननानै मानसिफोरनिफ्राय खुगानिफ्राय मोनथिना मोनदो बिनि थाखायनो आङो फैनानै नायफैबाय खिन्थु गोजाननिफ्राय धोनिया बायदि नुयो खिन्थु खाथियाव नायफैबा धोनिया नङा दा बेखौनो आं नोंथांमोननो देखायबाय कमेन्टआव फोरमायहरदो सोरबाफोर मोनथियोब्ला आरो सोरबाफोर नुदोंब्ला आं दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आरो नैबे भिडिअखौ जायफोरा इउटुबाव नायदों अननानै आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो जायफोरा फेसबुकाव नायदों आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामना होबानो जाबाय आरो शेयार खालामना होबानो जाबाय नै बेनो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय